बाहाय मोनसे दस बेडेड हस्पिटाल खुलिनाय जादों खारन बे ओनसोलाव हेल्थ केयारनि नामाव बेबायदि गैफेरामोन एबारहाय जोङो फार्स्ट प्रायरिटि होदों जाहाथे 10टा बेडेड हस्पिटाल जायो आरो डाक्टारा एभेलेबेल थायो आरो बाहाय एन्टायार 20टा गामिसो दङ बाहाय लुंसुंनिफ्राय आरम्भ खालामनानै बिसोर जाहाथे काभार खालामनो हायो बिसोरखौ बेनो जिहेतु बे गोग्लैसोनाय गोथौ ओनसोल बेयाव रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों मोगा मोगि जादों बे देहा फाहामसालि फसंनायनि उनाव माबायदि सुबिदा मोनो बाहाय 24 आवार्स डक्टर थागोन आरो नार्स थागोन आरो बाहाय 10टा बेड जागोन जिहेतु आरो प्रेगनेन्ट वमेनफोरनि थाखाय सुबिदा जागोन दा बेनो आरोखि 10टा बेडआव सानोबा नोङो काभार खालामनो हायो जथेस्थ' 20टा गामियावहाय बेबायदि बेसेबां बाजेटजों लुफुंनाय जागोन खम बाहाय लिरदों 2.43 crore बाजेट बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय ना बे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय रायजोआव सोलिगासिनो दं जिहेतु सेन्सासनि बागै सोलिगासिनो दङ दा बयबो पार्टिसिपेट खालायनांगौ बेखौ माने प्रपार जाहाथे सेन्सास जायो जोंहा खारन सेन्सासनि सायाव बहुद डिपेन्ड खालायो डेभेलपमेन्टनि जे फान्ड फैयो बेफोरबो बहुत डिपेन्ड खालायो ओंखायनो सेन्सासाव बयबो पार्टिसिपेट खालायनांगौ आरो गावनि डकुमेन्ट्सखौ क्लियार लाखिनांगौ बयबो